Seng tabok bisa gitu kalau ini noko pai tunggu. Chhoigharia bisini Arjun para ni bising amutai Arjun para borong ni family ni family belai chugia borong bahut chugia. हमने बस खाने वाले बच्चे खाना खाते हैं खाना के बनी श्राद्ध बिन बकरानी नायने जी जे सुबह नाय मुसुं नाय सुबह हरि मानो हाँ नायने जी जाता ना orang pengawal kita na tadi tam khai ko jota naयने जी ना नाम ओनोरी हो kita asmano ka jotna na hambai dasnai mah ta bos da ang sanga acha norok tini ora tamni bagi payment ingkha hambai sini media person na जों दिनै अर फाइमानि अंखा जों गुरै बरगनो chuba surnaनि फाइमानि अर्जुन कामी sini Chhoigharia bisini andara खरकचा sini बुखुकजोक बिनि लगेसं बिनि बकरा थैयै बरक 13 दिन फाइनानि बागै बहायनो कुनु रां पैसा करिनि बागै जों किसा जे जों सुकमानि महाराजानि आचाइमनि साला जों तिनि हाय साला जों बरनो chuba चुरिनानि फाइगा अच्छा नर बो बिसिनि अंदर ति फाइगा बो जों Chhoigharia bisini andara अच्छा एका नरक तिनि बरंनि फैमिली बुसुक जरातै ना सुबानानि कुनु नरनि टारगेट बुसुक जरातै रना रखनि खागै फाइ आबोथ जों जे चुमानि जों चुबायरिखा आबो जे जों चुमानि जों चुबाखा कुनु टारगेट तो गरै जों जेहेतु एक मास नि यागलो तिनि माने तिनि बुखुकजोनि लगे थैथांमानि या थैथांका आमनि यागलो हाय बकरा थैखवा मनि सातो खायनि बागै जों जे बिसुसा सिकोनसा जों chuba surnaनि फाइमानि जों तिनि हाय साला जों माने मैतो खायनो फाइजों तिनि हाय महाराजा वीर विक्रम ईश्वर मानिको देवरमानि आसामा सावनाजों सावैजों बबा आगे बयनि हायका chuba लागजा बुबाग्रा माने महाराज हायका chuba बिसिंथि जों हायनो तिनि Chhoigharia regional committee नि अंगै Tipra Motha नि अंगै जों बिस्ता बरनो श्राद्ध खायनानि बागै chuba खायनो फाइगासिनि बुबाग्रानि दा बर्तमान चिन बुबाग्रा पर्तुगिस मानिको नेति फांबाय जों तै दुजाक हायनबाय जों बिस्ता रां बिसला माने उं याफाना जों जे जुकसा जों सुबानानै बाय फाइ पाइखाना का आं भिडिअ काट लासिना